सारा मा बुंनो सानो? साबायखर दिनै मोनसे समनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा BSF उनाव आरो NDFB माहारिनि हारिनि उदांस्रिनि दावहायाव बावसोमनानै गावनि जिउखौ नेहाथ खालामनानै दिनै बिथांमोना त्याग खालामलांबाय सुप्रिम मोनसे बावसोमनाय बिथांमोना खालामबाय बिथांमोनखौ गोसोखांनो आसामाव मुंख्लं फालिनाय जादों आरो देग्लायनि जिथुनिखि मुंख्लं फालिथाय बियो 34थि बेखौ जों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव सिसिबाइनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो NDB फेक्सननि ज' जानानै खालामनाय जादों आरो दिनै बे खामानिया जोंहा सोलिफुबाय थादों दा बाथ्राया बेल'नो जे जों दिनै बे मुंख्लं सानखौ एकर्डनि सिगाङावबो खालामदोंमोन एकर्डनि उनावबो खालामदों आरो जेब्लासिमहालागै जोंनि जों बे हारिया थागोन NDBफ्रा थागोन जुग जुग बिथांमोननि जि हारिनो जि बिहोमा होबाय जि सेक्रिफाइस जायनि थाखाय दिनै हारिया दिनै गोहो गोरा खर' दैखांनानै थानो हादों बेबायदि बिर जोहोलाव मुंख्लंफोरखौ जों दिनै गोसोखांदों बेजों लोगोसे बे गोलाव सोमावसारनायनि गेजेराव बर'फोरनि दिनै सोरबा रायजो राजाफ्राबो सोरबा जोंखौ मदद खालामग्रा बिथांमोनाबो दिनै मुंख्लं जाफादों जों बिथांमोनखौ गासैखौबो मुंख्लं होननानै जों गनायथि मोनदों आरो दा एकर्डनि उनाव दा बिथांमोना जेरैबायदि सुबिदा मोननांगौमोन दिनै जों मुंख्लंफोरखौ गनायथि होनो हानांगौमोन दासिम होनो हानाय जायाखै जोंहा बेवहाय दुखु मोननाय दङ आरो जेरैखि जाया जोङो दिनै मुंख्लं होननानै एप्रुभ खालामहोनो सेस्था खालामदों दिनैसिम बे सरकारा सोलिबाय थानाय सरकारा मुंख्लंफोरखौ एप्रुभ खालामाखै बेखौ जों खालामहोनायनि खामानिखौ जों मावनांगोन जोङो दुखुनांथाव बाथ्रायानो बेनो बर'नि उदांस्रिनि दावहायाव जि सोमावसारबाय जि मोनसे त्याग खालामबाय एकर्डनि उनावबो आरोबाव फिन जोङो दिनै बिट्रे खालामनांदों दिनै डेमनस्ट्रेट खालामनांदों जों दिनै मोन्थायखौ बिफिननांदों बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो दिनै बेखौ दिनै जों जेरैखि जाया खालामहोनो सेस्था खालामदों दिनै BTR गभर्नमेन्टआ खालामा जानो हागौ दिल्ली गभर्नमेन्टजों जों सावरायबाय थादों दिल्लीयाव जों थांबाय थागोन मेम'रेन्डाम होनानै जों दोनदों जोंहा दिनै एकर्डआव इमप्लिमेन्टेसन जाथारनांगोन बेफोरखौ बिथा खालामनानै जों खामानि मावगासिनो दं दिनै सार नोंथांमोननिया मुंख्लं सान जाय थैना थांबाय दिनैसिम बेनि थाखाय मार्टियार्सनि थाखाय जेबो सुबिदा होनाय जायाखै सारा मा बुङो दिनैसिम जेबो मुंख्लंफोरनि नामाव खुनु मोनसे दिनै बिथांमोना इनिसिएटिभ लायाखै दिनै एप्रुभखौनो खालामाखै जोंनि मिथिनायाव जोंनि मोन्दांथियाव एसेमब्लिफ्राव दिनै पुटआप खालामदोंमोन अपोजिसन पार्टिफ्रा बिथांमोना 2624 जननि मोनसे लिस्ट होबाय बे 2624 जन लिस्टआ दिनै मोनसे समनि BPF हान्जाया 1986निफ्राय 2003सिम बे गोलाव सम आन्दलन गेजेराव मुंख्लं जानाय सोरबा दिनै VFनो BLTनो आरो बेबायदिनो माखासे मुंफोरखौ बिथांमोना एप्रुभ खालामनानै खालामनाय लिस्टखौ बिथांमोना एसेमब्लियाव बुंदों बे एसेमब्लियाव दिनै एप्रुभ जानाय लिस्टआव NDFBनिया दिनै जों सासेबो नुनो मोनाखै आरो बे बोरै जाखो जों दिनै सानस'नानै मोनाखै बेखौ मिथिनानै जोंहा मोनसे सन्देह जाबाय जे एकर्डआव दंमोन माने एकर्डआव दंब्लाबो NDFBनि सोमावसारनायनि बा गोलाव सम मोनसे हाथियारजों सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय दिनै सिभिलियन आरो NDFBनि सोद्रोमाफ्रा मोनगोन ना मोनला दा बेहा जोंहा सोंथि मोनसे फैनानै दं आरो बेखौ जोङो मोनहोनांगोन
आरो बेखौ खालामना होआब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिर जेंना फैगोन। दिनै सान्थिनि खोथा बुंदों बिथांमोना, बे सान्थिया असान्थिनि परिबेसाव दिनै फैगोन। जोंनि जेब्ला जों एनडिएफबिनि बाथ्रा बुंगोन, एकर्डनि उनाव जों खुनु दिनै एनडिएफबिआ सान्थि थानो मोनाखै। जोंखौ मददगिरि, जोंखौ जोंनि सिम्पेटाइजारफ्रा सान्थि थानो मोनाखै। आरो दिनै एकर्डआ मोनसेनि उनाव मोनसे फोरमान होबोबाय थादों। बे एकर्डआ दिनै जोंनि हारिनि बेरेखा, जोंनि मोनखानाय जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपनि बेरेखा दिनै जाबोबाय थादों। सरकारा दिनै इम्प'ज खालामगासिनो दं। मोनसेनि उनाव मोनसे दिनै मोनसे 6 सिडुल मोनसे टेरिटरिनि सिङाव जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ, बेखौबो दिनै डिनाय खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ गासैबो खामानिखौ दिनै नटिफिकेसन मोनसेनि उनाव मोनसे होयै जोंनि जि मोनसे 6 सिडुलनि मोनथाय, जोंनि अधिकार, ट्राइबेल माहारिफोरनि अधिकार, बेखौ दिनै फोजोबलांगासिनो दं। आरो बे जायोबा जोङो बेखौ गिनाय मोनसे फैदों जे मोनसे आरोबाव बेबादि सिटुएसना जोंखौ आरोबाव गोदानै सोमावसारनायनि मोनसे फोथाराव नाहरफिनसिगोन नामा, जोंखौ थिनहरफिनसिगोन नामा, बेबायदि मोनसे सोंथि फैदों। आरो दिनै जों बुंखादों एनडिएफबिनि क्ल'जआव थानाय मोनसेबो जेबो जायाखै, केडारफोरखौ एप्रुभ खालामाखै दिनै, आरो माखासेफ्रा दिनै भेरिफिकेसन फैयाबासिनो दिनै दंबाय थायो। दा बेखौनो जुदि खालामाखैब्ला जोंना एकर्डआव थानाय दिनै मार्टियार्सफोरनो मोननांगौनि बाथ्रा दं। दिनै थाखानाय स्किमफोरनि गेजेरजों एक्स एनडिएफबिखौ रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा दङ। दिनै गभर्नमेन्ट जब मोननायनि बाथ्रा दं। स्पेसियेल रिक्रुटमेन्ट खालामनानै बर' इयुथफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै जब होनायनि बाथ्रा दं। दिनै बेफोर मोनसेबो जेबो जाफुङाखै। बेनिखायनो आङो सानदों जे बेबादि थासारिया दिनै मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव आलादा मोनसे सोमावसारनायनि फोथाराव दिनै थिनहरफिननाय जादों। केबिनेट मिनिस्टार जयन्त प्रसाद मल्लिकआ बुंदों 4 लाख केसनिफ्राय 3 लाख केसखौहाय उइथड्र' खालामनाय जासिगोन, जेरै जौ लोंना गारि सालायग्राफोरनि केसखौ उइथड्र' खालामनाय जासिगोन। सार मा बुंनो सानो? बेफोर आङो दिनै बे निउसखौ दिनै मोनाखै। आसलते मा प्रहंगआव मोन्दों बिनि सायाव आङो दा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो सानदों। बारग' एनडिएफबिफ्रा मुंख्लं सानखौ जथायै फालिदों होनदों, नाथाय दिनै एनडिएफबि प्रग्रेसिभनि जि हान्जा, बिथांमोननि दैदेनगिरिखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुवाखै आरो बिथांमोनखौ आलादायै मोनसे हाबाफारि लानाय नुनो मोनदों। दा जोंनि बेवहाय दिनैसिम दासिमहालागै दिनै आरडि ग्रुपनि फैनानै दंफैयो। बेनिफ्राय मा होनना बुङो, बिथांमोना जायगा बिथांमोना खुंदों, बिथांमोनाबो फैनानै जोंजों जइन जागोन। जोंनि जि खौसेथि बेखौ दिनै बिथांमोना खोन्थाफैगोन। आरो जोङो एनडिएफबिल' नङा, बे जिल्लानि सिङाव थानाय बिभिन्न दल संगठन, बे पलिटिकेल पार्टिबो जानो हागौ, आरो दिनै गोबां सिभिल अर्गानाइजेसनफोर दङ, बिथांमोनाबो जोंजों जइन जादों। आरो बेयो जोंनि थाखाय मोजां नेरसोन, मोजां बिदिन्थि। गाबोन 15 सेप्तेम्बर, बे गाबोननि 15 सेप्तेम्बराव आदिबासिनि माखासे हान्जाजों दिल्लीयाव मोनसे एग्रिमेन्ट जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बे बिथिङाव बियो दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे बिराद गिलु बालु मोनसे कनसार्न जानानै थाबाय। बे आदिबासिफोरजों जानो गोनां बे एकर्डआ जुदि जायोब्ला, दिनै बे एकर्डआ बिटिआर बा बिटिसि बे खुंथायनि सिङावनो बे एकर्डआ जागोन। बे मा रोखोमै जागोन बेखौ जों दिनै मिथिया। मा एकर्डआव दिनै बिथांमोना बेखौ माखौ लानानै एकर्ड खालामगोन बे मिथिया। खिन्थु जोंहा दिनै जों स्पस्त भाबै मिथियो, बिथांमोननि जिथुनाखि दाबि बे जाबाय सिडिउल ट्राइब एसटि थाखोआव बिथांमोना लांनायनि, बा बे डिमान्डआ बिथांमोननि मेजरमोन। बेनो जुदि जायोब्ला खिन्थु जोंनि बर'फोरा जि मोनसे जोंहा दिनै खुंथाय दंमोन, बे खुंथायनि सिङाव आरो दिनै ट्राइबेल नङै मानसिफोरखौ जुदि ट्राइबेल खालामनानै होयोब्ला जोंनि बर'फ्रा बा थाखानाय एसटिफ्रा मोनसे बिराद गिदिर खैफोदाव गोलैगोन होननानै जों बुंनो हायो। बेनिखायनो जों बुंदों दिनै बेखौ दिनै होबथानो हानांगौमोन। बिटिआर गभर्नमेन्ट दं, बिटिसि गभर्नमेन्ट दं, आरो दिनै बेबायदिनो गोबां कनसार्न दिनै अर्गानाइजेसन, सिभिल अर्गानाइजेसनफ्रा दङ, दिनै बिथांमोना खुगा सियाखै।
जों खिन्थु जों दिनै बर'फोरनि बर' हारिनि थाखाय दिनै जों सोमावसारदों दिनै आखायाव हाथियार लानानै जों दिनै सोमावसारदों जोंहा मोनसे कनसार्न दं जोंनि बे हायाव जोंहा जिथु अधिकार दं जोंनि अधिकार जुदि खर्ब जायोब्ला बेवहाय जोंबो बुंफिननाय बा बिनि थाखाय जों दिनै आवाज होनाया जोंनि कर्तब्य आरो बेखौ जों अपोज खालामलांनो नाजागोन